थांनाय जोङो पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो गेलेदोंमोन खिन्थु आनफर्चुनेटलि जेबो गैया आरो सापर्ट पेजखौ मोनासै बेनिखायनो बेखौ जों नागारनानै दा जोंनि दानि रानिं गभर्नमेन्ट दैदेननायजों जोङो बिथांनि नैबे जोङो माखासे खामानिखौ मावोब्ला सरकार साइडजों थांगौ बेखायनो जोङो हाबनानै माखासे जोंनि मावनो गोनां रिहेबिलिटेसन बा जिखुनु जाया एग्रेसिया बा केस थाबथानाय जेलाव थानाय गासैखौबो जोङो मावफुंनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो सरकारनिफ्राय जोङो बेखौ चान्स सुबिदा होगोन जों बेखौ आसा खालामो आं मिथिया बिथांमोनखौथ' जोङो बयबो बुजियो बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावाखै जों गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखायल' बिथांमोना माबाखौ जेनेबा प्रटेस्टखौ गेलेदों जों बेखौ आइडिया होनो हायो थारमाने बुस्थुआ दिनै जोंनि एक्स इन्डिया 2020 एखुनि उनावहाय माने जोंनि मानसिया बिदि गोदाव सोराव जानो नाङा बे गिबि समावनो जोंनि थांनाय आगोलनि दैदेनगिरिफ्रा रावबो सापर्ट खालामो बे जिनिसखौ जों नुदों आरो माखासे इन्डिपेन्डेन्सनि बाथ्राखौलाय मा मावगोन बे जिनिसखौ जों नुदों आरो जोंथ' दा सरकार दा एक्जिस्टिं जोङो थाबोबायानो आरो नेक्स्ट 5 इयार्स जुदि थायोब्ला अब्ला जोङो माखासे एसे गैया जों ओंखायनो सरकारजों गोरोबदों आरो जों नेक्स्ट जोंनि जेनेरेसन लाइमोन दोनगासिनो जोङो बिथांमोननि थाखाय जों खामानि मावो सिगाङावनो आङो गासै नेसनेल नायगिरिगिरि रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आसिमनाय बावहरबाय आरो जोंनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौबो जोंखौ बेखिनियाव मदद होफैनायनि थाखाय जोंनि साननाय हनायफोरखौ रायजो राजानो फोसावनो थाखाय जे नोंथांमोना मदद खालामबाय बेनिखायनो नोंथांमोनखौ सिगाङावनो हामबाय होबाय आरो जोंनि दिनैहाय बेयाव जयनिं प्रग्राम लानाया जों बेयाव सेरफांगुरियाव जों लादों जोङो XNDB हिसाबै जोङो बेवहाय गैयाबाबो 1729 जन मानसिया जों बेवहाय दिनै जयनिं जाबाय आरो बिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो रानिं गभर्नमेन्टखौ जोङो जेरैबाबो जों मोजां रोखोम हेल्प खालामनांगोन मानो मावनाय दांनायाव जाहाथे जेबो प्रब्लेम जाया बिनि थाखायनो जोङो गोथौ गोसोजों सिन्था खालामनानै जोङो हेल्प खालामनो बा जोङो जगदान जानानै जों बिसोरनाव जयेन जानानै जों खामानि मावफानो फैबाय जोङो फैगौ समाव जों जाहाथे जोंनि BPF दोलोनि साफ्रोमबो MLA माने जायफोरनाखि बिजाथिफोर बिथांमोनखौ देरहाहोनायाव जोङो दाब दाब जायगानिफ्राय जों बाहाय जिहेतु दंखायो जोङो थांनानै जोङो मोजां मावनानै हेल्प खालामनानै जोङो जेरैबाबो देरहाहोगोन आरो थांखिया बेनो जाहैबाय जे जोंनि माखासे XNDBफोरनि इस्युफोर बैफोर इस्युफोरा दासिमबो कमप्लिटलि मावजायाखै जायनि फलाव जोङो दिनै गोदाव सोराव जानानै दं गोबां मानसिया दिनै दाउ फायखारि अमा फायखारि जानानै सोलिनानै दं सोरबा टट' सालायनानै जालांगासिनो दं लेबार सेबार मावनानै जानांबाय मानो होनना बुङोब्ला थांनाय जायफोरनाखि गभर्नमेन्ट बिथां जेनेबा UPPL गभर्नमेन्ट बिथांमोना जोंखौहाय XNDBफोरखौ मोजां रोखोम माबा खालामनो हायाखिसै जोंखौ थोजासे जोंनो मदद खालामनो हायाखिसै आरो जोंनि थानाय मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ बिथांमोना सुफुंनानै होलाङासै जेलाव थानायफ्रा जेलावनो थाबाय आरो माखासे केस थानायफ्रा केसावनो थाबाय दासिमबो आरो मुंख्लं बिथांफोरनोबो दिनै जिहेथुनाखि क्रिसियानि खोथा बेखौबो बिथांमोना कमप्लिटलि होलांनो हायाखिसै बिथांमोना खालि लेक्सारावल' खुगायावल' बुङो जे जों 85% बा 82% जों कमप्लिट मावबाय होनना बुंदों नाथाय बेयो टटेलि फैला जोंनि सायाव बिथांमोना अननाय खालामदों जों गोसो दंमोन बिथांमोनजों जों सहाय मददबो खालामबोदोंमोन नाथाय बिथांमोना
जोंनि एक्स एनडिपिफोरखौ अननाय हिसाबै खालामनायलाय जों बेखौ दिनै मोनदांनो मोननानै जों दिनै बे बिपिएफ हान्जाखौनो जों सापर्ट होबाय जों बिपिएफ हान्जायाव जगदान जानानै जोङो दिनै खामानि मावनो थाखाय आवगायबोबाय जाहाथे जोंनो फैगौ समाव जोंनि प्रब्लेमफोरखौ जेंनाफोरखौ जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जाहाथे जोंनि जेंनाफोरखौ नायो बेनि थाखाय जों बे नोंथांमोननि जरियै जों खावलायहरबाय।